कारिगाव ओनसोलाव जोंहा मोनसे पार्क दङ। बे पार्कआ ओरैनो 5 हेक्टर दङ। नाथाय गोग्लैसोना थानायनि थाखाय मानगोदेर चिफ प्रमद बर' बिथांनि बानजायनायाव जोंनि जा टेरिटरियेल आर्मिफोर दङ, टेरिटरियेल आर्मिनि दारै 135 बेटेलियननि जा टेरिटरियेल आर्मि ग्रुप दं बिथांमोननो हार्बेल गार्डेन खुलिनो थाखाय बे हाबाफारिखौ होनाय जादों आरो दिनै बेखौ बेखेवबाय, बिथांमोना गायगासिनो दङ। बेजों लोगोसे जोङो बे पार्कखौ माबोरै जौगाहोनो हायो, देग्लायनि गेजेराव टुरिजम सेक्टरनिफ्राय पार्कखौ जौगाहोनायनि थाखाय बेबस्था मोनसे लादों। जोङो आसा खालामदों नैबे क'क्राझाराव हाबजेननाय कारिगाव जायगानिफ्रायनो क'क्राझारनि जा सिटि अफ पिस बेखौ जोङो देखायनो थाखाय बा मोनथिहोनो थाखाय नाजादों मुलुगनि मानसिफोरनो। बे हाबाखौ जोङो बे गेटखौ अपेनिं खालामनायनि उनावनो जों हाबाफारिखौ जों खोब स्ट्रंलि गोजौआव लांनायनि थाखाय बेबस्था लादों। नैबे माबायदि बेनिफिट जानो हागौ जोंनि हार्बेल गार्डेननि गेजेरजों? ओरैनोथ' नर्थ इस्टआ मुलिनि बिफां लाइफांजों बुंफबनाय। जोंनि बर' हारिया हाग्रानि मुलि बिफां लाइफांजों जोनोमनिफ्रायनो सोमोन्दो दङ। नाथाय बेखौ जों प्रिजार्भ खालामनो रोङाखैमोन। बेखौ प्रिजार्भ खालामनायनि बेबस्थाखौ दिनै बिथांमोननि दारै जोङो मोननो हाबाय। आरो जोङो मिजिं खालामदों जोंनि बर'फोरनि जेसेबां माने रजाफ्रा मुलि देना होनायनि हाबाफारिफोर लायो बा मुलि देनायनि बेबस्था लायो, जिखुनु नांगौ मुलिखौनो बेवहाय जों मोननो हानाय माने बेबस्थाखौ जों लानो नागिरदों। आरो जोंनि नैबे टेरिटरियेल आर्मि दैदेनगिरि बिथांमोनजों जों सावरायदों। बर'फ्रा जा बिफांफोरखौ मुलि हिसाबै बाहायो, बे मुलि बिफांफोरखौबो बेवहाय गायनायनि थाखाय बिथांमोना सावरायदों। नायफैनो हागोन नामा? औ, नायफैनो हागोन। दिनैनिफ्राय गासैबो जिखुनु फरायसा फरायसुलि टुरिस्टफ्रानो बेवहाय फैनानै नायफैनो हागोन आरो बिथांमोना नायनायनि गेजेरजों सोलोंनाबो लांनो हागोन। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार शहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स, आर्ट्स, कमार्स स्ट्रिमाव, बड' आरो इंलिश मिडियामाव HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री JEE आरो नीट क्लास, JEE नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट, इंलिश स्पीकिंग क्लास, डेली GK क्लास, कैरियर गाइडेंस, लाइब्रेरी फेसिलिटीज, पार्सनेल एटेंशन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149, 6003494371 आरो 6000034997।